गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ अदालगुरि डाम्पार गारिनि जाब्रबथाय जादों। दिनै फुंबिलि फ्राय 3:30 रिंगायाव बेरगाव बागान साखाथिनि पेट्रल पाम्प मेराय खननाय जायगायाव डाम्पार गारिनि जाब्रबथायाव मोब्लिब खुन्थिया बायनायजों लोगोसे अलाबो बायो। मख'नो गोनांदि डाम्पार गारिनि सालायगिरिया गारिखौ सामलायनो हायैयाव बे गेदेर जाब्रबथाया जायो होननानै ओनसोलनि सुबुंफ्रा फोरमायदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सरायखलानि हरनागुरि गामियाव आयेन बेरेखायै दंफां हाग्रा आरो फानग्रा दखान MSS बसुमतारी टिम्बार शप मुङै सोलिबाय थादोंमोन। खौरांखौ मोननानै बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारीया बिफानारि मावख'गिरिफोरखौ लोगो लाफानानै दिनै बै जायगायाव नायदिंहैनाय जायो। बोखांनो हानाय गासै मुवाखौ जब्द खालामनो बिथोन होनायजों लोगोसे लोब्बा थानाय सुबुंनि सायाव आयेनारि राहा लानो मावख'गिरिखौ बिथोन होनाय जाबाय होनना रन्जित बसुमतारीया मिथिहोदों। दुखुनि खौरां, दूरदर्शननि रादाब फरायगिरि गीतांजलि आयारा रुंसारि जालांबाय। थांनाय 7 जुन खालि दूरदर्शननि गिबिसिन रादाब फरायगिरि गीतांजलि आयारा रुंसारि जालांबाय होननानै खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि गीतांजलि आयारा भारतनि गेजेरावनो गिबिसिनै इंराजि रावजों रादाब फरायगिरि सासे आइजोमोन। रुंसारि गीतांजलि आयारा 1971 मायथाइयाव गावनि जिउ खुंनायनि राहा लामाखौ दूरदर्शननि गेजेरजों जागायजेनदोंमोन। बिथाङा 30 बोसोर गोबाव सम रादाब फरायगिरि महरै खामानि मावदोंमोन आरो बयनिख्रुइबो साबसिन रादाब फरायगिरि महरै 3थि खेब बान्थाबो मोननो हादोंमोन। लोगोसे 1989 मायथाइयाव आउटस्टेन्डिं वुमेन महरै इन्दिरा गान्धी प्रियदर्शनी बान्थाखौबो मोननो हादोंमोन। रायजोनि सोलोंथाइ बिथिंनि थाखाय मोनसे गाज्रि खौरां। सरकारा रायजोनि गं 16 सोलोंथाइ मिरुफोरखौ बन्द खालामनो बिथोन होदों। अदालगुरि अरांनि गंसेल' हिनजावसाफोरनि सोलोंथाइ मिरुखौबो बन्द खालामनो बिथोन होदों। सरकार आरो सोलोंथाइ बिफाननि बे थिरांथा लानायखौ फोरोंगिरि फरायसा दिथागिरिफ्रा जिंगायाव गोग्लैदों। बोथोरा सहायथावनो हायै गरम। सान्दुंनि दुंखावनाय समावबो रायजोआव नांगौ बायदि मोब्लिब गैया। नाथाय मानो बेबायदि जादों? बे बाथ्राखौ खेंफोरथि होदों गिबि मन्थ्रि बिथाङा। गुवाहाटीनि मानसिफ्रा एसे बाहायदों, जायनि जाउनाव मोब्लिबनि आंखाल जादों, बुंदों CM बिथाङा। लोगोसे बिथाङा बुंबावदों, आसामाव मोब्लिब दिहुनग्रा गैया। आसामाव मोब्लिब दिहुनथाय गैयिनि थाखाय गुबुन हादरसानिफ्राय मोब्लिब बायनो गोनां जानायाव हादरसानि मोब्लिब बिफाना रांखान्थियारि बिथिङाव खहा जानो गोनां जादों। गावनि न'आव दंफां गायनायखौ मोनसे थि समाव हाग्रा बिफाननि जेबो गनायथि लायालासिनो दाननो हानायनि हादरसा सोरखारा बावैसो सिगां आयेन बानायदों। लोगोसे हादरसा सोरखारा रायजोआव 1 कौटि बिफां गायनोबो थियारि जादों आरो जायफोर बिफां गायगोन बिथांमोननो फांसेयाव 100 रां होगोन होननानै गिबि मन्थ्रि बिथाङा बुंदों। क'क्राझार जिल्ला BJPनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे BTCनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जिहारि आरो हादरसायारि BJP ST मर्चानि आफादगिरि शिबनाथ ब्रह्मआ क'क्राझारनि क'क्राझार मेडिकेल कलेज, केन्सार केयार सेन्टार, IT पार्क, प्लेनेटरियाम, कालचार कमप्लेक्सखौ नायगिदिंना खौरां लादों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। गसाइगाव श्रीरामपुराव पुलिसनि सिग्रोमनायाव गोबां बिबांनि करियान सिगारेट जब्द खालामनो हादों। सिमुलटाबो पुलिसा गासै 10 पेकेट सिगारेट जब्द खालामनो हायो। दिनै फुंनि 4:30 रिंगा समाव सिमुलटाबो पुलिसनि सोद्रोमै सिग्रोमनायाव हमनो हायै गोबां बिबांनि करियान सिगारेटखौ गंसे औवा बुंजासे लाबोनाय ट्राकनि सिङाव सोद्रोमै दोनखोमानानै लाबोखोमादोंमोन। गुबुन हादरनि सिगारेटखौ हमजानाय ट्राकनि नम्बरा M0-4KU3557। उत्तर प्रदेशनि राकेश यादव मुंनि ट्राक सालायग्राखौबो सिमुलटाबो पुलिसा हमनो हायो।